যতবো বুঝিলাইও পয়লানো जों তিনি তকসি হাময় ni যে ফেস্টিভ্যাল ও ফেস্টিভ্যাল ni পান্ডা হিসেবে পান্ডানি কাছে পান্ডা ভাঙা করা চংজার দङ চিনি কাকানো বানি খুলুমুয়া ফাগো এই বড় কারিবে চিনি বিসিঙ্গ চিনি অনারেবল ইএম টিটি এডিসি হাফাংনি ভাই মানজা ফাইকা বরম গনাंजो চিনি দলি ম্যাডাম বড় কারিবে চিনি 42 অমরপুর কনস্টিটুয়েন্সিनि চিনি বরম গনাं एमएलए चिनि रंजितानो बहायनो हाय पाइपले हामबाय ते चिनि आटा प्रमोद बबो चिनि अनारेबल एमएलए बनबो पाइपले हामबाय ए बनो कारिबो चिनि बिसिंग तिनिनो पान्दा संसानाय र जेहेतु ससियेल प्रग्राम चिनि र कासखौलाय परिषदनि आदं सं दङ गोबांमा गामिनि चौधुरी दङ बरंनि चाइतक मोनबाय तिनिनिउ कायसा तौसी हामय जे पान्दा संसार जाखा बेलायगोनो दंथका तेसिनि बिसिंगो खातम थजनाय तमसिनि आनि गानो आसबजार सोंसिनि आटा सरत त्रिपुरा हास्तेबो गोमंगोनां फिल्म डाइरेक्टर बेलायगोनो फिल्म दिनि जे फिल्म नायथंलायथो बसुत खारिबो बनि होयतनो त्रिपुरा हास्तेगो फिल्मनि जे सूचनांगु गाहाम खोंखाया बसन सायमानो ते खरकसा फिल्म म्यूजिक डाइरेक्टर तमसिनि आटा मिल्टन देर बर्मा बनबो पाइपले हामबाय तेसिनि कनै बदाव फाय एसडीपीओ तो बर्मा खाकचंग हामबाय ते खरकसिनि ओसी साहेब तो बन्दा तैसानि बनबो पाइपले हामबाय ते जत रसाय खनाय अकरा चाग्रा नि मा फानि समान गांदार हासाल नि फायनाय ताखौ बुखौ संनो सिनि स्पेशली सिनि रियां बसंनि बरगनो पाइपले हामबाय आंबो तक्सि हामय नि जे हिस्ट्री बनि जे इतिहास आं साइमेया दिनै जेहेतु आंनि एसेम्बलिखौ प्रग्राम दङबा जतनो हार्डलि आं वेलकाम मा खायो लसलाम सबान आं सिगां ताबनि हेमेलाव हाय गायसन आजि तो प्रग्राम अमहाय हाथाय साखाबो नायनो तो अमक थाखायबो माय हायसि बियन्ड द एक्सपेक्टेशन माने खागाबनि बायरिन जाखा ओ जागा जों जखन हाथाय गाय फायगोन ओ जागा दे अमहाय जों खालाय तो जागा ते गरि दे किन्तु ओ जागा जखन हिम फायगै already program je arrangement khaija naito thoki kaise natural sini surroundings on aika natural je beauty tongmani je प्राकृतिक ni je सौंदर्यता tongmani oro phaigi che अनुभव खाइमा खा realize खाइमा खा बेलायफोर तंथौ खाइसि गो इतिहास मा आं साइमिया थासिगो चिनि एसडीपी साहेब राजौरियां गो बेलायखो नायथोगो सुग्रुप साइक्लां खांखा आरि गथाव काइसा प्रश्न तंमनि अमनो तुइ काइसा जों बय सुने ग्रै देमनि बसखौ साइरिका आबनो तुइ आं रिक्वेस्ट खायना नायमनि पिया बाबो अलरेडी बय सुगै यूनिवर्सिटी राव जतनो जे ड्राफ्ट फाइल होदागनि आं खराखा बेलायखो खाकसां गाइसि ताबक जों सुदु ओ इतिहास न बाहायते जों रिवाइव खायगै गुसुगो सोंथि साइक्लां माननो आसोक जों कक साइमानाय आं आसोक साइमानाय हायसि अबनि जे बाहायगे सुरुंखा बाहायगे ताबक जरा फाइगा आनि अरो सब अभिज्ञता गरै तक्सि हाबै तिनि हयतो 25 years celebration खायजानो थांथौ चिनि कालाजारि फेस्टिवल नि खायजानमनि आगे आं जे खोनामनि हियां करबुगो सिंमनि फियाबा जे आ कालाजारि जे प्रोग्राम बरनि सिमि चें इंगाकि किन्तु आसल जागानि तिनि सं तार स्पोर्ट्स सक सक बासा जा ओ जागानि हयतेसि चेंमनि फियाबाबो बाहायनो उइखांगा आबो आं साइमिया जे जागा स्टार्टिंग ओ जागानि सं ताबो साइनि बो रिवाइव खायति सानाय तेवसे मुथांफिनाय जे थै दंमोन जों मुथांफिनाय थै लुनाय मुथांफिनि जों बुसकांगो सारा विश्व हायनो जोबो सिंगले हायसि जे काइसिबो सिनाता प्रमोद साइगलांखा एसेम्बलिखौ क्वेश्चन खायदि तिसारि हिमानि सिनि तो क्वेश्चन सबमिट खायदि अलरेडी पाइखांगा प्रायर 15 days सिगां जों सबमिट मा खायो गबनो मुइतमालिया खायमालिया हायबानो सिनि गोबांमा पेरियड दङ रेफारेन्स पेरियड दङ कलिं एटेनसन पेरियड दङ अमाय पेरियड दङ कक तिसानानि बागै आं अवश्य सबमिट खायनाय अमरो जों जे गोबां बुजुगो तिसानाय अमा इतिहास बेलायखोनो 17th century हायसिब्ले अमा जे चेंजाकमानि अरो काबि गायसा तचाम तंमनि तक्सि हाय खरकसा बुरुं तंगु यां खालामो बिनि मोनथैनो हाथायनि मोनबोंखा सुदु ओ हाथायाव तामुटा मोनथांगा गोबांमा हिस्ट्री दङ आंहासो साइमेयाखो आं सिनि एसडीपी साहेब राजौदारि थानिगो मा खाके बबसिनि बागै बय गायसासनो प्रबाय खायरिलांसै जों धोरों जरामाफोर जों स्टाडि खायनाय फरायनाय सिनाय सिमारि बिसिंतै
एसेंब्ली को प्रस्तुति साना निके अबनि इतिहास सिना नाय फास्ट अबनि पूरा हिस्ट्री साइमा थांगे जरो टक सा थकनाय आबनि बागे आंसिनि राजुदानो कइनाय आनो काइसा रिलांथिन बय काइसा आइ दा पब्लिकेशन याखनो काइसा राफ जे खाइबानि जस्ट पॉइंट बनो आनि याफा सबाय गां गलायगोन हानाय खाखायो नंगा तेई जरानालिया कारण जगह ओकरा जाग्रा रक दंगो आनि स्लाय अनेक गियान गोनां बरक दंगो सिनि ब्रु बसरनि बरक रक अबनो तिनि क गाहाम साइमानाय दंगो जारा तिनि फाइनि रक गाहाम गरगे खनाय थांजाबायदि जेहेतु आनि एसेंब्ली गं दंगो हाय पाइथागो नरन क बिनाय हाय जोंने सियार खाइबिनाय ताबुक सिनि मैडम सागा सिनि मैडम सागा प्राय ओ जागा लामानि बागे अलरेडी एस्टिमेट खाइजाक बायगे खनायबो एस्टिमेट खाइजाक गागे बाहायगे जोंबोनो वार्ड अर्डर बायगे इशू खाइलमाना अबसों नांखांगे टाइट के जों मथरनाय हायसि तबो लामानि बागेसो जान प्रानिनाय लामान खांगर जागा बरफ सुनो आमजानि बरफ गया सारा त्रिपुरानि बरफ फायनाय नॉर्थ ईस्ट बरफ फायनाय जेमन जों मेघालय थांगाखो जे जागा मेघालय थांनि जागा जागाखौ जत फादर हास्तिनि बरफ मन खपलन जोंनि त्रिपुराखौ जों काइसा दाइताबो दलक जों डिस्कवर खाइमान दं खाथिनि जे आसुक नायथाव हाथाय दं नै जेमन मुंतांगो निचिनि दागमन कलय काइसा सोनाम रिउखा ओ बेलायखौ नायथाव ताबो सारा त्रिपुरानि बरफ फाइगि आरो आसामनि बरफ फायो मेघालयनि बरफ फायो फाइगियाव जागा ओ गामि गादार दंनाय रसिनि बुरु बसं मनसन बसंनि बरफ मोटामुटी बरफ थाङो बिजनेस खाइगि थाङि दंना खाबले सिनि तो इनकाम खाइनि कोनो इनकाम खाइनि तो लामा सिखुनि आबुनि बागै जों ओ जानि बरफबो किसा मिसाबानि इनकाम खाइगि थांसिथ्रों तेयो तौसे हामैनि जे स्टोरी दंमोन आबोबो सारा त्रिपुरा सारा विश्व बे जागै तौसिथ्रों हिरै क फसारै आनि क जागान मससिनाय जतननो हामबाय